Hi guys, खुलुमबाय नोंथांमोन बयखौबो नैबे आंनि DD Production YouTube चेनेलाव नोंथांमोन बयखौबो आङो गोदान बोसोरनि मुङै बरायनानै लाग्रोनाय जाबाय आंनि गोसो गोरबोजों। स' लोगोफोर आंनि दिनैनि भिडिअ'आनो जाहैबाय दाख्लैहाय 1 थारिखआव गोदान बोसोरनि मुङै खेला होदोंमोन आरोना लोगोफोर। ओमफ्राय जोंना हासबेन्डआ बे खेला गेलेनाय मानायफोरखौनो एसे भिडिअ लाना दोननाय जादों आरोना लोगोफोर। ओमफ्राय बे खालि आङो जेबो इन्ट्र' भिडिअ लानाय जायाखैमोन नालाय ओंखाय दिनै आङो इन्ट्र' भिडिअ होनायनि गेजेरजोंनो नोंथांमोननो बे दाख्लै खेला गेलेनाय मानायफोरखौ शेयार खालामनो सानबाय आरोना लोगोफोर। ओमफ्राय नोंथांमोन बयखौबो जोंनि बे खेला गेलेनायखौ नायजोबगोन होननानै आसा खालामनाय जाबाय आरोना लोगोफोर। आंबो खारदोंमोन आरोना लोगोफोर, ओमफ्राय हाबायबो आङो खारनायाव। ओमफ्राय आं बेखौ फार्स्ट थांदों ना सेकेन्ड थांदों दा आङो बुंथ'ला, नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायजोबलांग्रो आरोना लोगोफोर, बेनि उनावहाय आङो फोरमायना होगोन आरोना। स' बिदिब्ला आंनि भिडिअखौ नायलांदो आरो नायनानै कमेन्ट खालाम दे लोगोफोर। गोदान बोसोरनि खेला गेलेगोन नै गामियाव दिनै लोगोफोर नै नायलांदो नोंथांमोनाबो मा मा खेला गेलेयो। नै मेदामाबो गेलेनो खारनाय गेलेनो हायो ना हाया नायनोसै, मानसि जाजोब्बाय नै। थिंजाय उन्दैफोर खारनायाव नै जमा जाजोब्बाय। माखौ मा रमाबि र' नै ओरै सेंग्राफोरनि ना सिख्लाफोरनि जाजोंखो फैदो सेंग्राफोर फैदो खारनोसै फैदो। रेडि जाबायनो फिसाजानो खारनो। नै फिसाजा ओरैबायदि हुलुस्थुर जोंनिया नायाबो खारनाय नायगासिनो। नोंनिया बिलुना न'आवनो मेरला लायानो। र' लायनि आं बेफोरनि नै साना खनखांनानै साननायनि खेला जादों। गथ'साफोरनि चक्लेट अखाङाय नै दाना नैनिफ्राय खारबोनानै नैखौ अखांफैगोन आरो चक्लेटखौहाय। अखां आखाया उनाव ला, आखाया उनाव होना हो। आन्दायबाय बिस्रा आयो। waduh.
फोजों जाखादोबो दुरुं खादोबो नोंनिया खुलिनांगौ ओरैबो ओरैबो खेला जालाबायगासिनो नै ओरैथिंजायनि महिलाफोरनि जासिगोन दायो 100 मिटार रेस फैदो होसिगोन नै दायो होना होआब्लै नै जोंना मेदामाबो आंना होथारनोसैनो होना हो बिरहाबखा सिन्देलाव नै जोथ्रोदना लाला उनथिंजाय खाथिखौ हनै दायो आयो बाब खागोरबायथारो ट्रियाननो हास्लाबाया लागाव ओइ दागिनजों थांगासिगोनलै लागा सोरथो मोनहैग्रो बा सोर जागोनलै फाजामा फार्स्ट सेकेन्डनो आब' फार्स्ट ओमफ्राय आंनिया बा मा थांखो फार्स्ट सेकेन्ड नों सेकेन्ड सेकेन्ड मोनदों दा सेकेन्ड नै खारनायनि ओइ लांजोबनांगौ खादै गेलेनोसै नै दाना महिलाफ्रा दे रेडि दे दा मोनानाय हास्लाबा दुरुंखौ दे सिखौ नाहरनो नाङा बिनि बुंनायखौसो थाल लानांगौ नै खाफालाव बिस्कुट दोननानै आखाइ गैया आरो मोखाङाव लाबोना खुगायाव लाबोना जानांगौ नै इसोर नै दे जाला दे आखाइ गैयिफोर आखाइ गैयिफोर जाबाय खालामदो दे ayo danger segitu ay mana sini ayo medaman deh damini deh oi mana Google guys ayo dan kapalah ayo mau ngomongin mana
नायखांनानै जेनबाय साम'सा मार्बल लानो खाबोनांगौ नै दाना जाबाय ड्राइभारला जाबाय जाबाय दे रेडि थगायनो हाखानाय नङा नै केमेरायानो दंखायो उनखा औ केमेरायानो दंखायो दा 1 2 3 ए जलदफा आयो मार्बल गदा बने नै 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 नैबेयावनो सुद हाबबायला ओरै फैदो हाबबायला जोङोबो होफै नै हाबबाय हनै नै गबाय नै सासे फैबावदों गबाय नै गोख्रै मै गखो आथिङा हाबबाय फैद' सासे नांबावगौ थार मोनगोन नै मालाय गैला देरहाबाय नै थदां aja दा दुगैनो हानांगोन स' लोगोफोर नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायजोब्बाय जानांगौ नङा होमबा जोंनि बिमाफोरनि गेलेनायनिखौ ओमफ्राय बे खेला गेलेनायावहाय आङो खारनायालाय थिगसे खारदोंमोन लोगोफोर ओमफ्राय आं बोरै ससेखिनियाव थाद'हैखो आं गावखौनो हमदांनो हायासै आरोना ओमफ्राय आङो सेकेन्ड थांबाय आरोना खारनायाव ओमफ्राय दा मोदोमफोरा ओरैबायदि सानानै दोङो ना सागायाखै दासिमबो गेलेनाया मोनसेल' गेलेयाखै बेबो मोनब्रै खालाय गेलेदों आरोना लोगोफोर ओमफ्राय गामिनि बयजोंबो गेलेनानै जोबोर गोजोननाय मोन्दों आरोना बोसोराव बेफोरबायदि खेबसेल' रंजानो मोनो नालाय ओंखायनो बिराद हेपि आरोना बेबायदि गेलेनो मोननानै सिगां जा स्कुलफोराव गेलेयोमोन ओमफ्राय गामियावबो बर'दिनबा गेलेनाय जायोमोन आरोना लोगोफोर ओमफ्राय आङो हाबा जानानै गेलेनाया बेनो फार्स्ट टाइम आरोना ओमफ्राय गोदान बोसोरनि भिडिअआ आंना बेनो ओमफ्राय दाख्लै आङो आइपलि पिकनिक स्पटआव थांदोंमोन ना बेनि थांनायनि भिडिअखौ आङो डिसेम्बरनि 31आव लादोंमोन नालाय ओमफ्राय आङो 1 तारिखआवसो हगारनाय जादों आरोना लोगोफोर ओमफ्राय आंनि नैबे गोदान बोसोरनि 2025नि गोदान बोसोरनि फार्स्ट भिडिअआ बेनो आरोना लोगोफोर स' बिदिब्ला आङो दोनथ'नोसै दिनैनि भिडिअखौ नोंथांमोना लाइक खालाम आरो कमेन्ट खालाम आरो सोरबाफोर चेनेलाव गोदानै हाबसनफैदोंब्ला साबस्क्राइब खालामना गालांदे लोगोफोर दे बिदिब्ला बाय बाय